Hello guys, good morning. 2-3 किल'मिटारल'सो बुमला मोनहैनो थाखाय आंनि बेकग्राउन्डखौ नायदे आंखौ दानाय माबायदि नांदों आंखौ दानायथार आंनि बेकग्राउन्डखौ नाय टाउननिफ्राय फैबाय र' माखासे खोथाखौ एसे रायलायसिगोन आं फै जों जेब्ला सफैयो बे नांदों गारियाव हाबनोसै आङो बुमला 15,200 फिट गोजौआव दं दायो माधुरि लेक थांनायखौ नायग्रोदो नोंथांमोना एसे ना मिला भाई पास का नंबर जो हम कंफ्यूज में था ना अच्छा साथियाव लाफाजों जानांगौ फैनाव हाब मा मेथाइ रोजाबलाबायखो मा नागिरखो मा नागिरनाय मेथाइ रोजाबखो सिन्था जादोंलां मानो एफा मोजां नागिरबायदों एफा मोजां जायगायाव फैनानै हाजो हाला दैमा दैसा नि सेर गोजोननाय मोननो खोमा नागिरबायदों आङो माथो लेखा लाखो ओमफ्राय मा स्टिक फरायखो आं मोनसे नोंथांमोननो खोन्थाहरनि आदसा नैबेखौ नायनानै लाग्रो रायजोफोर आङो दा माधुरि लेक सांगेतसार लेक होननायाव दं नैबेखौ नायनानै लाग्रो ग्रिन कलमजों लिरनाय सांगेतसार आरो नैबे गोजा कलमजों लिरनाय बुमला थारमाने बिनि अर्थ'आनो जादों सांगेतसारसिम फैनो थाखाय नोङो नोंनि प्राइभेट भेहिकेलजोंबो नोङो सफैगोन बेयावहाय माने ग्रिन सिगनेल माने ग इउ केन ग खिन्थु रेड सिगनेल बुमला पास जेब्ला नोङो चाइना बर्डाराव थांगोन अब्ला नोंथाङा बेयाव उइदाउट पारमिसन उइदाउट दिस नोङो थांनो मोननाय नङा बेयावब्ला नोङो प्राइभेट कारजोंबो सहैनाय नङा बेनिखायनो जोङो आर्टिका गारिजों जोङो फैदों 4-5 हाजार लादों दा नै सिगाङावबो आं फैखांखाबाय ओमफ्राय दिनैजों खनथाम नैबे सुबर्न ब्रादारनि अननायाव बिथाङानो आंखौ लाबोफानाय जादों बेयावहाय नोंनि एक्सपिरियेन्सखौ बुंदोब्रा फंनैसो दे एक्सपिरियेन्सआ बरिया मोनबाय आं थारमाने एक्सपिरियेन्स माने नोंनि फिलखौ ओंखायनोथ' फार्स्ट टाइम जेन'बा आं नुफेरथाराखै बेबायदि जायगाखौ औ खालि जोंना बे मा होनो फुनसिलिं आरो बे माबायावल' जयगावआवल' मा होनोमोनलाय गेलेमफुं बेयावल' थांनानै जि मोजां बिराद दुगा दुयोमोन आरो खिन्थु फार्स्ट टाइम बिराद मोजां गोजोनदों आरो बिराद मोजां फिल खालामदों जोंना सोरगोसोन ब्रादारा आंखौ लेंनानै लाबोबाय माने देखायफैबाय आरो ना आं थांफेराखैमोन नालाय बिनि थाखाय बिराद गोसो गोरबोनिफ्राय एकदम सो माच थेंक इउ आरो ना फाराब बाख्नायनाङा दे फाराब साबायखरबो बावनाङा नेक्स्ट टाइम जुदि दिनै बे खेबाव नायजोबलांनो हायाब्लाबो नेक्स्ट टाइम फैबावनानै आरो बाखि थानायखौ नायलांगोन आरो लेकनि गेजेराव बे मोनसे मुंदांखा खारन बेयाव माधुरि फैदोंमोननो मा सिनेमा बानायदोंमोन कयला बेखायनोसो बियो माधुरि लेक नाम थादों सफैदो नोंथांमोनाबो नायफैदो एसे गोजोनखौ लाफैदो नोंथांमोना जोंथ' हाजो हाला दैमा दैसा सेर नागिरबायसैलै गोजोननायखौ खिन्थु एसे गोजोननाय मोनफैमारदों फैनानै आङो लोगोफोर आङो नै कन्टेक्ट नाम्बार होदों टेक्सि ड्राइभारनि बेखौ लानो थांब्ला आरो बिथांनावनो हटेलबो दंखायो खम दामावनो नोंथांमोना थानो मोनगोन आरो सार्भिसाबो जोबोद मोजां आरो बिराद क'पारेटिभ बे ड्राइभारा नै बियो एकदम फुरा स्न' जाजोबो दे लोगोफोर फुरा स्न' जों एसे एडभान्स फैबाय डिसेम्बर लास्ट उइकनिफ्राय फुरा स्न' बेयाव दै नुनो मोननाय नङा ओरैबायदि फ्रिज जायो आरो बेयावहाय
गुफुर जाजोबो बेयावहाय बिदिबा जों बुमला पास थांनि बेखौ देखायनांगौनो खेबनो मोनानोलै खेबखुमादोंसो आङो थो पासखौबो देखायनांगौ आरो जमाखौ बै लामायाव खालामलांनांगौनो बरिया लाखादों हनै एखेखौहाय वाव बरफ लोगो मोनबायलै जों मोनजेनबाय नै बरफखौ बिफां गोसो जाजोब्बाय मा जाखो खुबै नोङो हा लामायानो गोराथार कौन सा वाला भाई निकल ये वाला देखो सब गिरेगा क्या नहीं गिरेगा ना मोनजेनबाय हाजोफोरखौ नायदो नै फट' लानो मोना आं लाखोमादोंसो बैयो चाइना दे रायजोफोर सोरगिदिं बियो चाइना जोब आं लाखोमादोंसो बै चाइना बे लावदुम हाजो नुहुरनाया जों दा थांगासिनो दङ बैयावहाय नायनो चाइना बर्डारावहाय मा बुजायो मा खोन्थायो जों थांगासिनो दं आइ लाभ बुमला 15,200 फिट गोजौआव दङ दायो आं बुंगोन नोंथांमोनाबो खनसे बेयाव भिजिट खालामफै जुदि नोंथांमोना भिजिट खालामाखैब्ला मानि थाखाय टावां एबा बुमला होननानै मानसिफ्रा फैनो गोसो जायो एबा अरुणाचलाव मानि थाखाय फैनो गोसो जायो बिकज अफ दिस नेचारेल बिउटिसफोरनि थाखाय फैनो मोजां मोनो मानसिफोरा आरो नैबेफोरबायदि गोजौ हिमालयान रेन्ज बेफोरखौ नायनो थाखाय फैयो आरो स्पेशली नैबे जायगाया हिस्टोरिकेल प्लेस वार बेटल प्लेस माने वार जानानै थांनाय जायगा आरो बैयावदि मानसि जमा जानाय नुदों नोंथांमोना बै चाइना आर्मि दै नैबेयावहाय 1962 मायथाइयाव इन्डिया चाइना जि वार जादोंमोन बेनि सोमोन्दै खोन्थायो आरो बेयाव भिडिअ इज नट एलाउड स्ट्रिक्टलि प्रहिबिटेड आरो आं मोनसे खोन्थाहरनि नोंथांमोननोहाय बांद्राय गोसोआव थाजोबासैलै आङो गुगोलावसो नायनांसिगोन बुजायनांसिगोन नोंथांमोना नायदो दै बैखौ जिमब्लिं ना माबा होनना बुंदोंमोन नैबे हाजोखौहाय बे अन्थाइखौहाय नैबेनिफ्राय लानानैहाय नैबे जेसेबां हाजो गोजौ नुदोंना नोंथांमोना बेयाव रावखौबो गैया दासान सेस इण्डियान आर्मि गोजा बेयावहाय बेनिफ्राय लानानै बै बांकारसिम 1962 मायथाइनिनो बांकार बियो जेब्लानाखि इण्डियान चाइना वार जादोंनो बे समावहाय माने बेसिमावहाय आर्मि गैथ'वामोन बे समावहाय बम दिलायावसोमोननो डिफेन्सिभ माबाया इण्डियान आर्मिनिया बे समावहाय बेयावहाय जेबो रड कमिउनिकेसनफोर गैयामोन आरो बे समावहाय जेब्ला दावहा जायोना बै बम दिलानिफ्राय 16 जन केडारखौ लानानै बोरैबा नाम मोनदोंमोनलाय अफिसारा बे जायगायाव थाबायबोदोंनो 35 to 40 केजिनि गुलि बारुदफोर लानानैहाय गावलाय सानथाम गावलायनानैहाय लोगोफोर गुलि जोबनानै 300-400 जनसो गावथारदोंनोलै बे 16 जन ग्रुपआ नै बे बांकारसिमावहाय बेनेटजों सुथाबलायनानै थैदोंनो आरो बेनि उनावहाय बिथांमोनासो खबर हरखांनायनि उनाव आरोबाव रिइनफर्समेन्ट बिथांमोनखौहाय गावफिननो थाखाय 22 जन फैदोंनो बिथांमोनाबो गोबाङैनो 700-800 जनसो गावथारदों होनना बुंदों उनाव गुलि जोबनानै बिथांमोनाबो बेनेटजों सुरलायनानैहाय थैबाय माखासेया हमजानानै लांजाबाय टर्चार खालामहैजाबाय चाइनिस आर्मिफोरजोंहाय
टर्चारावखौथ' नोंथांमोना मिथिखायो ओरैबायदि आसुगुर बख'नाय मोदोम हाग्लिनाय बेफोरबायदि आं बारा बुंजोबनो रोंनाय नंला नोंलाय मा मिथिखो औ माखासे हिस्ट्रिनि स्ट'रिफोरखौ जोङो लेखायाव सोलायनांसिगोन लेखायाव एबा गुगोलफोराव सार्च खालामबा मोनगोन आरो नै बेयावहाय 26 जानुवारियावहाय चाइनिस आर्मिफ्रा फैयोनो बेयावहाय माबा माबि रायलायफैयोनोलै प्रग्राम जाबा आरो जोंनि इण्डियानिबो बिसिनिहा थांफिनोनो अक्ट'बरनि 26 ना माबा होनदोंमोनलै डेटखौ बावबाय आङो 30 अक्ट'बर 30 अक्ट'बराव आदसा नों मोजाङै खोनादों बिदिबा बसआ नै बेनोमोन बसआ जुबिन्दार सारा नै बसआ बेनोमोन नै बेनोमोन हलि वाटारबो दंमोननोलै बेनिफ्राय another 45 minutes कितना टाइम लगता है भाई उधर जाने का होली वाटर में ना हाँ आपका 1.5 घंटा जैसा लगेगा कितना 1.5 hours यहाँ से हाँ अच्छा 1.5 hour थांबावनांगौ जायो हलि वाटार मा खालामनो थांथ'ला जोङो बै दै गोथारखौलाय मा नायबावनो खिन्थु सिनारिफोरा बिदिनो जागौमोनदां लोगोफोर नै गुदुं सिंजों थांसिगोन जोङो टावां थाङोबाथ' टानेल सिंजों फैबा नैबेखौ नुगोन नोंथांमोना आइ लाभ टावां दा खोथाया जाहैबाय जोंना सुबर्नपारा सांगेतसार ना मा मादुराय लेक थांनानै एबा बुमला पास थांनानैनो आमायबाय बे खननैयावनो खर'नो हालानो बेरायबावनांगौ दंबावोमोन दाबनैसो जायगा जाला सागायाखै दाबो दहायनि गुसुजों सानायालाय सेसखा क्या स्कॉर्पियो राइडर बनेगा रे भाई बाइक राइडर से नहीं कर पाया दा अबेसिम थाङो जोबजासिम नायदो बहा थाहैनाय जायो गोसोआ खावनै जानानै दं माबा इटानगरबो गोसोखांदों नैबे बेरायनो केपिटेल सिटि अफ अरुणाचल प्रदेश नाय गुदुं सिंजों हाब्बाय र' आं गोमलांसिगोनलै माथो लाइटबो गैया सिङावलाय आयौ बेबा बेसे गोलावलै गुदुं सिंजों हाब्बाय दामनायनि हरन बेसे गोलावलै बेबा ग्रिब बायनानै हाजों गेरेब होजोबथोंसै बे टानेलखौनो सिङावहाय सिरि थानो ओमफ्राय माजों बानायबायो हा मोनलालै गुदुं सिङावहाय हाजोआ गेरेबसिनानै थानांगौब्ला नों गैलिरा बख'नो हाले एफा गिदिर हाजोखौ गुदुं सुफ्लंनानैहाय अजन लाखिनांगौआ सहस नङालै बे मा मेलेमजों बानायोब्रा बिदि बानायग्राफोरखौ साननानै नायब्ला जों जेबोआनो नङा हाजोफोरखौ एफा गिदिर बुस्थुखौ सुफ्लंबायोलै नायबाय थालाय खय मिनिट जायो गोलावथार माथो ने आफारबो होजायालै गुबुन गारिखौबो जोङो रेसपेक्ट होनो सोलोंनांगोन ना जायखिजाया मानो नुयै जायगाखौ नुनाय बायदि मोनबाय आं रायजोफोर नंगौ एकदम ओमफ्राय खस्थ'बो मोननाय बायदि मोनबाय गुसुजों बाबायबो ना नोङो खस्थ' माबा गुसुजों दहाय अभार जादों नंगौ बहुद अभार नैबो जोबथ'बाय मथा मथि नै 1 मिनिटनि एसे बारा लाबावोसो माबा हरदो दे नैबो ग्लासावहाय बार हरदो आइ लाभ मा लिरदोंमोन बिलाय नायबाय थालालै हा होमबा गुदुं जोब दिनै औ गुदुं सिंजोंल' थांगोन जों दिनैहाय गुदुं मोनसे मोनबावसिगोन सानाव फैनानैसो मोजां नायफैफिननांसैलै बेजोंनि मिटार जाखो 990 ना बेसेबां मिटार नङा नंगौ 1 किल'मिटार जानांगौ बेजोंनि सिनारिखौ सानावसो फैफिननानै मालाबा आफारहरनि आं एसे गोख्रै सालायनाङालै आफा बाइक्रबनानै गुदुं सिङाव थाला सेस जागोन जोङो गुदुं सिङाव दं
माने रुम सिङाव एकदम गिदों आं एसे बाइकरब जानो स्पिड सालायबाय ना औ स्पिड सालायदों बेसेबां स्पिडआव 80 स्पिडआव सालायदों गिदों आं बाइकरब जानो प्लेननि स्पिडआव सालायखाबाय जानो गोलाव बुथुमनि बिलाइ उन्दुबाय दां गोलावथार ओइलाय जोब्बाय हनै जोब्बाय सेकेन्ड टानेल थाबावनो हागौ थाबावनो हागौ मानो होनबा एफा गोजौ हाजोखौ प्लेनजों फैनायनि खोथा ना माने प्लेन माने एयारप्लेन नङा औ ओरै गाहायजों प्लेन जायगाजों बानायनाय खोथा नालाय औ हाजोखौथ' फलंखानांगोन मा दंमोन सानावसो नुजोबसिगौमोन जोङो ओंखारबाय नै हरनि 2टा 2:30 लामायावनो उन्दुबायलै गारियाव सानैजोंहाय 5:30 सिरि मोनबाय जोङो मोजांनो उन्दुनो ओंखारोब्ला सालायथाबनानै लाब गैया नङाबा उन्दुनानै एबा थेन्थ'नानै एक्सिडेन्ट जानायनि सम्भाबना जायो आरो बिराद डेन्जार बे थेन्थ'नाय माबाया हुदाया बेखायनो सानैबो जोङो गारिखौ लाखिनानै एकदम उन्दुदों दा सान्थियै थांगासिनो दङ जोङो मोनसिगोन दै हलंगि मोनसिगोन मा खालामनांगौ मा खालामनांगौ देखावनांसिगोन बावबायना साबिखौ लागायदो सिखावफोरखौ खिथानाय जायाथ' सिखावफोरखौ फोरोंनाय जायाथ'